हाखुवा दैमानि मोदै। सानसे सम नों दंग'सोमोन, दाखुवा गामिनि आबादारिफोरनि सिमांनि अराय लोगोरिमोन गामिनि मावथि सुबुंफोरनि। जिरि जिरि बोहैबोयोमोन मानास हाग्रा गेजेर गेजेर, जिब जुनारफोरनि दै गांगा होयोमोन बयजोंबो लोगो थाफादेर। नाथाय नों मानो रागा जोंखांदोंमोन? हारां हाथां देरबोनानै गामिफोरखौ खुरखावजोबनानै सिलिंखार खालामदोंमोन हाजार बिजार हा खुरखावनानै। दाखुवा गामिखौ फोजोबस्रांनानै गामिनि मानसिफोरखौ आलाय सिलाय खालामनानै मा गोजोननाय मोनखो? आलाय सिलाय मानसिफ्रा सेरखाय बेरखाय जाजोबलांबाय। हावरिया सुबुंफ्रा हाखुवा दैमायाव गबलांजोब्बाय। रोहो रोहो गामि, गय खान्थाल बारि, बेनो जोंनि गामि। जोबलांबाय फारसेनिफ्राय फारि फारि।